Hello guys, welcome to my YouTube channel SB Moto Vlog. So guys, आं दिनै गामियाव बेरायनो थांदों आरोना माने ओरैनो बेलासिनि बार जानो मोनसे प्लेस दं माने जोंनि ओरैजाय एसे दुब्लि गिजा बिराद मोजां बार नाङो आरोना थान्दानो। गाइस दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोगोन V3आव एक्रा पबिकनि एक्जस्ट लगायनाय साउन्डआ माबायदि जायो नोंथांमोननो खोन्थिगोन आङो दिनै। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि गोदान मोनसे भिडिअआ बारा एसे गोलाव जानाय नङा, नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअआ माबायदि जायो। गाइस आं दा लोगो लाहानाव थांदोनि, गारिया लोगोनिसो नालाय गारिया। नायलांबाय थादो भिडिअखौ। स' गाइस आं दा लोगो लाहानि न' मोनफैबाय आरोना, आसोला दुगैगासिनो। आं दसे नेथ'नोसै, दसेयाव दुगैखांबा थांसै आरोना। सेंग्राफोरनि रुमा माबायदि जायो अबस्था गैया आरो आसोलाबो रुमा। गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो, डाइरेक्ट बाइकआव लोगो मोनसिगोन दसे थानानै। स' गाइस जों थांसै जायगायाव। बाइकआ नैबेनो एक्जस्टआ लगायखानाय एक्रा पबिकनि बाइकआ। गारिया स्टार्ट जाबाय, एक्रा पबिकनि साउन्ड। एलेक जाखायो डिभिगिलार थानानै बिदि साउन्ड जायोबा, आरो उइदाउट डिभिगिलार बोरै जागोन साउन्डआ। स' नोंथांमोना बेखिनियानोसै। नोंथांमोना उइदाउट डिभिगिलार नायनोबाथाय खनसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं मोनसे नेक्स्ट भिडिअ लाबोगोन उइदाउट डिभिगिलार। स' गाइस बेखिनियानोमोन भिडिअआ। स' नोंथांमोना भिउखौ नायदो खनसे, बरियाखा। स' गाइस जों एबार थांसै न'आव, जाबाय फैनानै बरिया नांखायो आरोना थान्दा थान्दानो। जों दा गाखोनोसै। या